खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गसाइगावआव सोमजिदों फिन आरोबाव सिखाव खावनाय जाथाय। गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय थुरिबारि गामिनि थागिबि बिश्वनाथ ब्रह्मनि नखराव सिनायनो हायै दुथां सुबुङा न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानै 19,500 रांखौ खावनानै लांदों। बेल' नङा आरोबाव सिगांनि समावबो मोसौ मानाय आरो फोथाराव दै लांग्रा गंनै मेसिनबो गोमाखांबाय होननानै मिथिहोदों। बे बोसोराव थुरिबारि गामियाव खमैबो 20थासो मोसौफोरबो गोमाबाय होननानै मिथिहोबावदों। थुरिबारि गामियाव फैबाय थानाय समाव जाहाथे बेबादि सिखाव खावनाय जाथाया जाया बेखायनो थुरिबारियाव माखासे सन्देह गोनां गोबां मानसिफोर थांलाय फैलाय खालामबाय थायो आरो बर'फोरनि हाखौ गुबुन हारिफ्रा आदि लानानै आबाद मावनो थाखाय फैबाय थायो। बर'फ्रा बेबादि गुबुन हारिनो आबाद मावनो होआबालानो जाहाथे बर'फोरनोनो हाखौ आबाद मावनो होयो बेनि थाखाय खावलायदों। मानोना बे सिखाव खावनायनि जाथायनि आन्दोआव गुबुन हारिनि माखासे सुबुंफ्रा आबाद मावनो फैनानै सिखाव खावनायजों सोमोन्दो थानायनि सन्देह खालामदों सिखाव खावजानाय बिश्वनाथ ब्रह्मआ। बाक्सा आरो जखलाबन्थायाव मोख्रानि गोबां उदखार खालामनायनि जाहोनाव फरायसालिखौ बन्द' खालामनो गोनां जानानै फैदों। खौरां मोननाय बादिब्ला बाक्सा जिल्लानि मोननैसो ओनसोल आरो आसामनि नगाव जिल्लानि कलियाबरावबो मोख्रानि उदखारा गिख्रंथाव महर लानो हमदों। थांनाय साननैसोनिफ्राय मानास नेशनेल पार्कनिफ्राय ओंखारबोनाय मोख्रानि दोलोआ बाक्सानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय सामथाइबारि, कहितुमा, लाबदांगुरि बायदि गामिफ्राव मैखोम जेंना सोमजिदों जेराव लामानि थांलाय फैलाय सुबुंफोरखौ गाग्लोबनायजों लोगोसे फरायसालियाव थांनाय उन्दै उन्दै फरायसाफोरखौ गाग्लोबनानै जोखोम खालामदों। बेबादिनो खनले खनले फरायसाफोरखौ फरायसालियाव थांनाय समाव गाग्लोबनायनि थाखाय जखलाबन्थायाव फरायसालिखौबो दायो बन्द' खालामनो गोनां जानानै फैदों। फरायसालियावबो क्लास सोलिफुबाय थानाय समावनो मोख्राया फरायसालियावबो हाबहैनानै सासे आइसा खातुन मुंनि उन्दै फरायसाखौ गाग्लोबनानै जोखोम खालामदों। मिथिहोबावनाय बादिब्ला बेनि सिगाङावबो थांनाय 2 जुनाव गासै 5 फरायसाफोरखौ गाग्लोबदों। जोखोम जानाय फरायसाफोरखौ फाहामथायनि थाखाय जखलाबन्था देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बेबादि खनले खनले मोख्रानि उदखार खालामबाय थानायखौ जायगानि सुबुंफ्रा हाग्रा बिफानखौ बिनि सायाव राहा लानो थाखाय खावलायदों। हाग्रा बिफाना बाक्सानि गालबिलाव सिग्रोमनानै आयेन बेरेखायै सोलिबाय थानाय गंसे दंफां मिलखौ हमनो हादों। बाक्सा पुलिस आरो बाटाबारि हाग्रा बिफाननि जयै बानजायनायाव बे सिग्रोमनायखौ जागायदोंमोन। मख'नो गोनांदि गोबाव समनिफ्रायनो बेबादि बाक्सा जिल्लानि गुबुन गुबुन जायगाफ्राव आयेन बेरेखा दंफांनि मिलफोरा सोलिगासिनो दङ। बेबादिनो बे आयेन बेरेखा सोलिबाय थानाय हमनो मोननाय दंफां मिलखौबो मोनसे स्रोद सुलुनि गेजेरजों संदाननानै हमनो हादों। सिग्रोमनाय समाव हाग्रा बिफाना गोबां दंफांफोरनि थुख्रा आरो माखासे दंफांनि काटफोरबो बोखांनो हादों। बेजों लोगोसेनो बायदिसिना मुवा बेसादफोरखौबो बोखांनो हाबावदों। जों फैनायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो बे मिलनिफ्राय 7 सेंग्राफ्रा खारखोमादों होननानै मिथिहोदों आरो दासिमाव हाग्रा बिफाना बेबादि आयेन बेरेखा सोलिनाय गंब्रै मिलफोरखौबो हमनो हादों आरो बेबादि आयेन बेरेखा दंफां मिल सालायनायनि खौरां मोनबावोब्ला जों गोख्रों एक्सन लानाय जागोन होननानै गोख्रों रावजों बुंथिदों बाटाबारि हाग्रा बिफाननि मावथिफ्रा। बेन्नाबारि गाঁৱত সোমাইছিলোঁ যে এলিগেল মিল থকা বুলি অলপ শুনি পাই তাৰপিছত আমি খবৰ পালোঁ যে মানে ৰানিঙত এটা জাগাত চলি আছে। আমি ফটকে সোমাৰ লগে লগে মানে কেইজনমান মানে ল'ৰাকেইটা ডাউৰ। তাৰপিছত আমি লগে লগে মিলটো খুলি কিনি আমি উঠাই ল'লোঁ। দেখা পালোঁ যে মানে এতিয়ালৈকে গোটেই খুলি কিনি লৈ গৈছে যে নেক্সট যদি আৰু ফিটিং কৰে আমি আৰু মানে উঠাৰ কাৰণে ব্যৱস্থা ল'ম। যেহেতু আগৰ পৰাই আমি উঠাই আছোঁ যে আৰু যদি এনেকুৱা গম পাওঁ আমি লগে লগে উঠাম। এইটো বছৰতে আমাৰ মোটামুটি 4 মান হ'ল আৰম্ভণি। এতিয়া আৰু উঠাই থাকিম। আজি বেঞ্চন মিল, পাৱাৰ পাম্প মেচিন আৰু কেইটামান মানে কাঠৰ খুন্দা এইবিলাক চিজ কৰা হৈছে। থাকিব এইকেইদিন মানে ৰানিঙত থাকিব। रनिघाटा दिनै फिरफिलि गारि सालायनायनि स्टाफआव मोनसे जुथुमनायनि मेलानो जाबाय। दिनै जोङो क'क्राझाराव थांनो हाया जेनेबा चिरांनिफ्राय क'क्राझार थांनो हाया, चिरांनिफ्राय बङाइगाव थांनो हाया। दा बेवहाय थाङोब्ला फाइन फोनाङो जोंखौ बा हमनानै लाखियो, डिस्टार्ब खालामो। दा बेनि थाखायनो जोङो दा बेखौ जुथुमनानै लानाय जादों आरो। दा दिनै जोङो गथ' गथाय खांनायनि बेलायाव जेनेबा जोङो दिनै जुदि गारिखौ लानानै जुदि थांनो मोनाब्ला जों मारै बोगोन गारिखौ, मारै सोलिगोन, मारै किस्ति हरनो हागोन। दा बेफोरखौ साननानै माने जोङो एसे जुथुमनानै लानाय जादों। दा बेवहाय जों थांनो मोननांगोन, न्यायखौ जोंनो नांगोन। गासिबो जा सिगाङाव जेरै सोलिबोदों बिदिनो सोलिनो मोननाय जानांगोन। अब्लासो जोङो मथथे जोंनि माबायाव सालायनायाव जोङो मोजां रोखोम माने होनो हागोन। दा एमआइ नि खोथा दङ, एमआइखौबो होनांगौ। एमआइखौ जों मारै सोलिनो हागोन थांनो जुदि हायाब्ला। दा जुदि बेबायदि डिस्टार्ब खालामोबा जोंथ' एमआइखौ होनो हाया।
जोङो रडआव नेसनेल रडआव खारनो मोननाय जानांगोन प्लास आरो जोङो क'क्राझार बङाइगाव थांनानै जेनेबा जोङो रिजार्भ बोनो मोननाय जानांगोन अब्लासो जोङो गथ' गथाय खांनायाव एसेब्लाबो जोङो सुबिदा मोनगोन आरो लोगोसे एमआइ सेमआइ हरनायाव जेनेबा जोंहा बहुत प्रब्लेम जायो दा बे एमआइखौबो जों हरनो हागोन आरो जुदि बेफोरबायदि जुदि सरकारा जोंनि सुबिदा होआब्ला जोङो गारिफोरखौ मा खालामगोन सालायनो मोनाब्ला जों थाइसेबो खामायनो हानाय नङा एमआइबो हरनो हानाय नङा प्लास जोङो जाखिनि गारि लाबोदों गासिबो बेखिनि माबा गारिफोरखौ जोङो गासिबो श'रुमनो गथायजोबनांगौ जानानै फैगोन आरो